Hello everyone, welcome back to Mithi Nursery. अच्छा दिनै जों नोंथांमोननि गेजेरावहाय जोंनि most बर'नि माने सासे handsome actorनि माने reaction video लाबोगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव so जों एसे देलायबायबो मादि नुदोंथाय दिनै एसे देलायदों आंना मेगनखौबो आंनिखौ बारा फिसा नुवाखै so आं भिडिअखौ नायनायनि सिगां मोनसे खोथा बुंनो सानदों आरो मानोना आंखौ बर' बायदि नुगोना नुवा बेखौथ' बर' बायदि नुयो बारा नङा नाथाय आंखौ बर' बायदि नुवा मिन्थिया खिन्थु अबेबा माने आं मार्केटाव थाङोबा दखानाव थाङोबा आंखौ बुङो आरोखि अब अरुणाचली हो क्या होनो सोरबा होनो अब नेपाली हो क्या तो सोरबा होनगोन अब नागालैंड से हो क्या तो कोई सोरबा बुंगोन अरुणाचली हो क्या अरे आंसर हे मालाबा बागुलायो आं मिन्थिबायना ना मैं अरुणाचली हूँ ना मैं नेपाली हूँ ना मैं मणिपुरी हूँ मैं छोड़ो यार कहाँ कोरियन लुक्स मैं हूँ बोरो गर्ल सो मैं आज खुद का बोरो ट्रेडिशनल ड्रेस भी पहनी हूँ और थोड़ा इयरिंग भी लगाई हूँ मैं मानोना मस्ट हेन्डसम एक्टरनि भिडिअ नायगोनथ' सो लेट्स सी लोगोफोर नायफादो जोंजोंहाय जों मा भिडिअ नायगोन Wow. Actually, I'm first time there. Para sinagi kamna television manusia cik nunga. Sini wala nunga ibi. Oleh sama siapa ye? Dakali ya selaskan mungkin. Wow, justice. Hey, nang selang jengma, bohong. Jengma, bohong. Hey le. Skip cute na? Cute. Oh, new girl, but cute na? Woohoo, justice. Ayo dekhe le. Yes. Wait and watch. Let's watch my handsome. Woo! Wow, क्या फिट बॉडी है यार सच में रियली और बड़ी हैंडसम माने भी ना बर'नि गेजेराव हाय माने बॉडी फिगार माने बड़ी हैंडसम आरो नालाय एक्टर आरो वाव cute ना बे हेयर स्टाइलाव ना स्टेप बड़ी मोजां मोनो ना आं माने बड़ी स्टैंडार्ड माने मानसिया पुरा माने निउ ब्रांड लुक ना वेस्टार्न लुकसो दं ना मानसिनावहाय बे जायगा आरो लकेसना बहानि बेखौ आं दा खिथागोन दा खिथाथ'ला नायबाय थादो Yes, थांगोन obviously. Expert माने expert हो जाएगा. Asli bagi mendek cilik itu. Actually, आंनि जायगानि गथ'फोर दं बेहाय. नंगौ ना? Most talented are. Adi cool looks यार. Dressing style perfect. Yes, obviously जागोन आं. जागौमोन क'क्राझार थांगौमोन केफेबो obviously थांगौमोन आं. Oh God, my handsome.
handsome आरो actor आरो एकदम oh wait justice oh god माने wait माने बे लास्टाव ना जाय खालामबाय बेबायदि खालामनाया माने आंनि ब्र जायो ब्रआव बियो फंबायना बिदा बेखौ आं खिथाला बाट बियो ओरैबायदि सिम्पल टाइपनि माने मानसिमोन आरोखि ना ओमफ्राय माने बियो इसिबां जि बिहा टेलेन्ट जालांबाय उनावहाय दा माने आं बेखौ नुनानै शक आरो बियो माने मालाबाबो ओरै खालामनो हानाय माने बेबायदिनि नङामोन आरोखि ना दा बियो बहुत टटेलि माने डिफारेन्स जाबाय मानसिया ओमफ्राय सिद्धार्थखौथ' सिद्धार्थ बुंनांला बियो माने ओरैबायदि हेन्डसाम आरो बर'नि माने एक्टराव माने एक्टर आरो बिनि बडि फिजिक्स सब नायनांगौ माने बिराद बियो मेनटेन खालामो आरो हि इज माने बिराद मोजां गोसोनि मानसि बियो आरो बिखौ भिडिअ जा हेन्डसाम नुना बिनिखौ बियो रियेलाव बांसिन हेन्डसाम माने आं लोगोबो मोनबाय बारु बेखौनो बुङो आरो दा जाय माने बे एलबामखौ प्रडिउस खालामदों माने प्रडिउसार बिथांखौ जोबोद रोजा साबायखर हरो मानोना बेफोरबायदि जोंनि माने बर'आवहाय जों बेफोरबायदि माने मडार्न एलबामखौ नुनो थाखाय बहुत माने मडार्न एलबाम नुनो थाखाय माने बहुत माने बेफोरबायदि डान्स एलबामखौ जों नुनो मोना माने बहुत खम नुनो मोनो आरो दा जों बेयाव नुनानै माने जोबोद गोजोननाय मोन्दों आरो मोजां मोनदों आरो आं सानो इन फिउचाराव जुदि लाक थायोब्ला सिद्धार्थजों माने बेफोरबायदि मोनसे आङो एलबामखौ माने गोसो दं आरो आंहाबो क्या पता कब क्या मतलब हो जाए किसी को कुछ भी नहीं पता और लाक है तो ऑब्वियसली होंगे हम दोनों का शूट कभी तो मोनसे खोथा लकेशननि खोथाखौ आं बुंगोन होन्दोंमोन ना नोंथांमोननि सिगाङाव बे लकेशना इसिबां गोजाननि लकेशनबो नङा खाथिनिनो लकेशन गुवाहाटीनिफ्राय ससेल' थांबानो मोनो बेनो जाबाय सनापुर आरो बेखौ माने बिसोरो मोनसे रिजर्टआव लादोंमोन आरो शुटखौहाय दा मा होनो दा आं बे रिजर्टनि नामखौ मिन्थियो बाट बुंथ'ला आरो नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय सोरबा जुदि शुटफोर लानो गोसो जादोंबा बेफोर रिजर्टआव थांनो हागोन बाट नोंसोर नागिर गावसोरनो नागिरनानै थांनांगोन बियो माने सनापुरावनो दङ स' आं बेखौनो बुंनो सानो आरो मेनि थेंक्स सिद्धार्थ बर' माने नों जोबोद हेन्डसाम एक्टर आरो अलवेज माने बेफोरबायदिनो हेन्डसाम जानानै थाबाय था फिटनेसखौ मोजाङै लाखिनानै थाबाय था जाहाथे अरायसम जोंनि बर' कालचाराव माने मोजां एलबाम लाबोबाय थानो हायो जों गासैखौबो जाय बे एलबामाव माने बाहागो लादों आरो बिसोरनि टीमखौ जोङो मेनि माने बेस्ट विश होयो आरो जाहाथे नेक्स्ट टाइमावबो बिसोर बेबायदिनो एलबाम लाबोबाय थानो हायो एन्ड किप इट अफ अल द टीम ओमफ्राय दा जोङो जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला जोंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम लोगोसे साबस्क्राइब आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव जोंनि भिडिअआ आपल'ड होनाय लोगो लोगो सौहैयो आरो कमेन्ट खालामनोथ' एकदम दाबाव आरो बेखौबो कमेन्ट खालाम सोर एक्टरा फेभरेट सोर एक्ट्रेसआ फेभरेट आरो बुंनो हागोन जोंखौहाय बिसोरनि भिडिअ रिएक्सन लाबोनो थाखाय स' जोङो नोंथांमोननि रिकुवेस्टखौ फुरा खालामनो ट्राइ खालामगोन स' जों दा बेखौनो बुंनानै दिनै एसेयावनो दोनथ'बाय आरो थाबैनो गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननिसिम फैगासिनो स' बाय